खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ 12 मे बर' बिमा मुंख्लं सान फालिफुंदों। बाहेरनिफ्राय फैनाय 3,30,000 सुबुंफोरखौ स्क्रिनिं खालामनो सावस्रि बिफाना थियारि, बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि मोनसेबो जिल्लाया गोदानै रेड जोनाव हाबाखै। जुबिन गार्गआ आसामाव सफैबाय। बङाइगाव जिल्लानि 7 कर'ना भाइरास बेरामिखौ डिस्चार्ज खालामबाय। धुबुरीयाव पुलिसनि मददजों ड्राग्सनि आड्डा, 4 ड्राग्स फालांगिरि एरेस्ट। दानिया आबुं रादाब। गामाखालि बोसोराव 12 मे बर' बिमा मुंख्लं सानखौ फालिबोनाय बादिनो देग्लायबो गायदे बसुमतारी आरो हेलिना बसुमतारी मोननि मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बर' बिमा मुंख्लं सानखौ लोब्बा लानानै दिनै गायदे आरो हेलिना मोननि मांखरसालियाव बिसोरनि गोजोन जिउमानि आरज गाबनानै मान बावो। दिनै बर' बिमा मुंख्लं सान फालिनायाव आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, BSUनि सोद्रोमामोन आरो बर' फरायसा आफादनि सोद्रोमामोन बाहागो लानानै बिबार बावो। मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ फोरमायदि जाय समनिफ्राय एबसुआ बर' हारिखौ रैखाथि होनो सोमावसारदोंमोन, बै समावनो आइजो माहारियाबो समानै सोमावसारबोफादोंमोन। अदेबानि पुलिसफोरा एबसुनि सोमावसारग्राफोरखौ जेब्ला जमदुवारनिफ्राय हमनानै लाबोजेनदोंमोन, बै समाव पुलिसनि आखाइनिफ्राय सेख'नानै लाखिनो नाजायो अब्ला फाइखिफोरा गायदेनि खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबो। बेबादिनो हेलेनाखौबो गुलि गावो, नाथाय हेलेनाया देहा फाहामसालियावसो जोबथा हांखौ हगारो होननानै प्रमिला रानी ब्रह्मआ फोरमायथियो। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि हेंथायै रायजो सोरखारनि सावस्रि बिफाना गोदान आदब बाहायना आरो राहा लानानै जुजिगासिनो दङ। ओरैहाय दिनैनिफ्राय रेलगारिनि सिबिथायखौ जागायफिननायजों लोगोसे गाबोन समफोरनि गेजेरावनो गुबुन रायजोआव थाबथाना थानांनाय रोजा सुबुंफोरा आसामाव हाबफैगोन। बेजों जुजिनो थाखायबो सावस्रि बिफाना राहा खालामदों। गुबुन रायजोनिफ्राय आसामाव हाबफैनाय खमैबो 3,30,000 सुबुंफोरखौ COVID-19 स्क्रिनिं आरो क्वारेन्टाइन खालामनो सावस्रि बिफाना थियारि जाबाय होननानै बुंदों सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि फैगौ 45 साननि गेजेराव रायजोनि गंफ्रोमबो जिल्लायाव खमैबो 10,000 सुबुंफोरा गुबुन रायजोनिफ्राय हाबफैगोन होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया सुलुङाव बुंदों। हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों दि गुबुन रायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ स्क्रिनिं खालामनायनि जुनै गुवाहाटी, तेजपुर, जरहाट, कक्राझार आरो सिलचराव गासै 5 जनेल स्क्रिनिं आरो क्वारेन्टाइन सेन्टार फसंनाय जादों। आसामनि मोनसेबो जिल्लाया गोदानै कर'ना भाइरासनि रेड जोनाव हाबाखै। रायजो सोरखारनि सुबुं फोनांजाब बिफाना बे बाथ्राखौ फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो गुवाहाटीआ गोदानै रेड जोनाव हाबबाय होननानै माखासे खौरां बिजोङाव फोसावनाय खौराङा नंखाय आरो बांसावनाय होननानैबो बुंदों सुबुं फोनांजाब बिफाना। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमाखौ लाफानानै जरहाट, बङाइगाव, काछार, गवालपारा, करिमगन्ज आरो कक्राझार जिल्लाफोरखौ कर'ना भाइरासनि रेड जोनाव थिसनबाय होननानै खौरां गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बे खौरांखौ बांसावनायसो होननानै बुंदों रायजो सोरखारा। आसामनि मुंदांखा देंखोगिरि आरो एक्टर जुबिन गार्गआ आसामाव सफैफिनबाय। मुम्बाइनिफ्राय बासजों हान्थिबोनाय जुबिन गार्गआ आरो बिसि गरिमा गार्ग आरो 2 मददगिरिफोरा थांनाय हरनि 2:30 रिंगायाव गुवाहाटीआव सफैनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जुबिन गार्ग मोना मुम्बाइनिफ्राय फैनानै थोंजों सरसजाइ स्टेडियामाव थानाय क्वारेन्टाइन सेन्टाराव थाङो आरो COVID-19 स्क्रिनिं खालामजाहैयो। बेनि उनाव गुवाहाटी नोगोरमानिनो हटेल रेडिसन ब्लुआव थाङो। बबेखानि रेडिसन ब्लु हटेलावनो सोरखारनि गासैबो नेमखान्थिखौ मानिनानै जुबिन मोना 4 क्वारेन्टाइन खालामगोन होननानै जुबिना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि मुम्बाइनिफ्राय फैफिननायाव थोजासे मदद खालामनायनि थाखाय जुबिन गार्गआ रायजो सोरखारखौ साबायखर बावदों आरो गुबुन रायजोफोरनि रुजुनायाव आसाम सोरखारा साबसिन खामानि मावदों होननानै रायजो सोरखारखौ बाख्नायदों। बङाइगाव जिल्लायाव COVID-19 पजिटिभ मोननाय 7 बेरामिफोरा मोजां जाफिनबाय। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बैसोर 7 बेरामिफोरखौ समबारखालि बेलासियाव महेन्द्र महन चौधुरी देहा फाहामसालिनिफ्राय डिस्चार्ज खालामो।
बेजों लोगोसेनो दिनैसिम आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय सा 39 सोद्रोमाफोरा मोजां जाफिनबाय। आसामनि सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि बेलासियाव टुइट खालामनानै बे बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि रायजोआव कर'ना बेरामिफोरा हामफिनजोबनायनि लामा लाहांनाय समाव 24 घन्टानि गेजेरावनो बङाइगाव जिल्लायाव साबा सोद्रोमाफोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हानाय जाथाया आसाम नाङैनो समखिखां होदोंमोन। धुबरी जिल्लायाव पुलिसनि मददावनो आयेन बेरेखा ड्राग्सनि आड्डा आरो आयेन बेरेखा ड्राग्सनि गोसोम फालांगिया सोलिगासिनो दङ। साब्रै ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामनायनि उनावनो बे जाथाया सोराङाव फैदों। मिथिनाय बादिब्ला कर'ना भाइरासनि लकडाउन सोलिगासिनो थानाय समावनो धुबरी जिल्लानि जयन्ती नगराव साब्रै ड्राग्स फालांगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हायो। बबेखानि हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि गेजेराव सासेया गावनि पुलिस जवान होननानै सिनायथिनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरखौ फारियै अनुप सरकार, पुलिस प्रसेनजित जरदार, जुबी खातुन आरो तासीराम बिबि होननानै पुलिसा सिनायथि होदों। ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे गं 26 बथल आरसि, कफ सिराप, थर 70 नाइट्रेजियाम प्लास टेब्लेट आरो थर 80 प्रिभेन प्लास केप्सुलफोरखौ बोखांनो हायो होननानै पुलिसा सुलुङाव मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।